खुलुमखा चुमी टीवी नायतंनाय जत खापांनाय ताखुताय बुहुक्सं लामसो चिनि चुमी टीवी नि आथुकिरिनि पान्डाव आव खापांनाय ताखुताय बुहुक्सं नर जतन सायमानना चिनि उ चुमी टीवी नि आथुकिरिनि पान्डाव जों तिप्रा हास्तनि रोजाबकरं मोसाकरं गानागिनि थुंकरं एबा खाबाजे आथुकिरि हिनि सिनि जागनाय चिनि थिनांनि दफानि चातिनो जों सजाक खलायै बरक चिनि तिप्रासा दफारंना बस्कांगो कायसा स्टेप फरवार्ड खालायनाय आबरंना हाय नारवायरंना तुबै चिनि उ आथुकिरिनि पान्डाव जों ककराम सालायो तै बरनि खुबतै गोबां मान नांगौ माने ककरक खनागो आबहायखनो जों तिनि बेलायनो खा तंथकजाक तामने हिंके जों तिनि बेलायखेनो चिनि बागै जरा काहाम तिप्रा हास्तिनि खरकसा आबहाय आथुकिरिबाय जों तिनि कक सालायनाय तिनिनि ओ पान्डागो ब नट ओनलि रोजाबकरं ब खरकसा जरा जरा गसिनि दफा हामकरायनि बागै गोबां मा लुकुरंनि कायसा आइडल हुनि मानसिनि तिप्रा सारंनि बागै बिनि रोजाबमुंरक खनागैनो जों सराय फांसिनि सिमि गोबां मा आबहाय बरक तंनाय बिनि रोजाबमुं कुति खरं रोजाबमुं खनागै ताबो रोजाबमुं हापार रग तुरुक तुरुकै यापरि शेका आबहाय गोबां मा बरक रग तो नरकबो तिनि बेलायखेनो खा तंथंजाखनि खा खलायना वन अफ द माय फेवरेट हुनि मानो आनिबो बेलायखेनो ब खरकसा गानानि ताई बिनि रोजाबमुंरक खनागैनो आं बेलायखेनो खा सारांगो आव खापानि ताखुता बुहुक्सं आसो कक साया कारिनो फायदि नरकबो नासिंजाकना आंबो चिनि ताखु अग्रानि खुबतै खनाना बागै नासिङैनो तंजाक चिनि बेलायखेनो जरा काहामनि बिसिंतै जों तिनि लामसुकलायनाय चिनि आथुकिरिनि पान्डाव तिप्रा हास्तिनि बेलायखेनो रोजाबकरं ताई ग्रेटर सिंगार हुनि मानो चिनि ककबरंनि खरसा लेजेन्डारि तुरुक तुरुखे जे रोजाबकरंनि खरां रगनो खनागै चिनि बखा तंथगो चिनि ताखु अक्रा दाम माने हिंके दारानो पुइलावनो लामसो चिनि चुमी टीवीनि आथुकिरिनि पान्डाव बेलायखेनो हामबाय सुजितनो नोंनि पान्डावखौ नायो ओंखाय आं वानसुगो आनो नरक भरिं नायनाय ओंखाय बेलायखेनो पुइलावनो हामबाय नायतनानै खापानो ताखुते बुहुक्सं ताई चिनिया चुमी टीवी चैनल नो बेलायखेनो हामबाय नरक आम तिनि रिंमान बागै दारानो फार्स्ट जेटा क्वेश्चन सोंनाय नोंथ कुदुंमा जरा रमै रचामुंनि हापारा एबा ककबरं म्यूजिक इंडस्ट्री बा करंगिनो तंगो निनि फार्स्ट नों बाहायके पुइला याप्रि शेका मुइतो दे तंगो नों फार्स्ट स्टेप सेमानि ककबरं म्यूजिक इंडस्ट्री नि हापारा मुइतो तंगो साना थांका आं ताबुक जेबाबो नरक नुगो अमनसे शेका आं बेलायनो खूब आनि जरा बेलायखेनो टाफ तंमानि रोजाबुं आं बेलायखेनो हामजागो आबागे आनि सालसा पयजो तंमान जे आं सालसा आनो बुइसिनि नायनाय तिनि आबन दरने हामजों बिसिंतै लुकुरन चाजों बिसिंतै बुयानो सिनिगा किसा पास्टा सों थालायसिनाय ओंका आं क्लास 8 नि सिमिनो आं स्कुल रगो रोजाबनार मुचुंगो ओंका पयला आं क्लास 11 आं प्रगति स्कुलाव पयला कायसा रोजाबमुं रोजाबखा आबो आनि रोजाबमुंया आबो अंके कायसा patriotic song ang saboni song pogoi tongkha fiaba anga rochapungno abo rochapkha rochapungkai Bharat chini ha Tripura chini ma hane kaisi tongo ka rochapung ang abro rochapkha class 11 no aboni yagulo ang first puila as a cassette khaine muchmo hangkai class 12 porifru ar rochapung hake orang chak hane kaisi rochapung tongo abo 2004 आं जेफ्रो क्लास 12 पढ़ो अच्छा ओंखाय आफरो पुइला आं एज ए 100 टाका रवैनाय गारि भारा मा थांगो ओंखाय आफरो आं आसगन गाना हामजा बागै अब पुइलानि जारनि ता गाय 2004 आनि पुइला जारनि आरो चामुं बिसिंतै आ 2004 नि सिमि ताबो 2022 हायुं गनाङै जे जागा तिप्रासा रचामुं रगना साजाना साबननो सिनिया त आसग 2024 नि सिमि ताबो 2020 आसग long journey ni bisingo गोबां मा निनि काहाम जराबो तंखना हामिया जराबो तंखना टोटली जति किसा जरानि बिसितो सागै पाइगला एक्सपीरियंस बाहाय आं पुइलान साका जे आनि लाइफ बेलखेन टाफ तंमानि आं रोजामुं लगला पराबो खूब हामजागो गाय नगो आनो आनि आमा आनि बाबु बर रोजामुं हामजागो हाइफनो परा रग दा नष्ट न हनैनाय बरनि वानसुमानि गा आं बाइकतनो आं पुइला केसेट खायना बगै साका 2000 आबो आट जेफोर आं कलेजो कामानियागलो 2006 पार्ट 1 फेलेंका फेलेंगैने आं जेफोर किसा ब्रेक रेखा परान बगै गा बायाफोर साबनि परार द नष्ट न हनै गा आं तो आफरो ब्रेक रेफन आं तेसे पयना हिनि मानसु तो मानबा गा बायानो बआसो माने बिनि खाबे रामुसु याफानो
wan da ko nang asa gan hamjo go ba fia bani pora nang ma painai BA complete ma khane chau gafur baina ang belkan hambai mara ka 2006 damiltoni binafur moha studio ko 2008 khaipro ja sang bera nogo gafur ang mic damiltoni wa studio bo saka hamya ko just kaisa mic khai tar baina sung recording khai ka kai kisabro wati wai dong gafur nor ani gan khana kana hamjak ma kaisa bera yar chamung puila khaimani gai ani jarni ko baina puila no chubakha gai 2008 ni pore ang break rekha kabangma tang hemala ang kun jaga sam chance maya ang china afro sana thakai kaham position je boror tongnai 2008 rogo orchestra rok je rachamna rok ang boni mungnalia ang boni arok thangka ano chance ri nei phiaba actually bongni bakun duskri karon ni talent busuk tongpor saimia gafur katal ba ke saimia je ani khorang busuk hamui tong bang busuk rachana rongi tong kai iko afro ang khub mane sakno mane saichung haima tong hata phiaba aboni je judina afro judina klai haki man thanga gai tini ang asu jorfon phaima o success ni important nung bujiya oi thangkam ka তিনি যদি মানিক দেববর্মা যদি গ্রেট মানে যে আসুক নং বেলাইনো সিনি মুং কতর মানই তাবুক যে সিঙ্গার অঙ্গি তং মানে আবহাওয়া যদি অঙ্গিয়া হাঙ্কে নং তামো অংখামু যদি সিঙ্গার রক অঙ্গিয়া বা আবহাওয়া মিউজিক ইন দ্য কবর বা এন্টারটেইনমেন্ট বা করঙ্গিয়া হাঙ্কে তামো অংখামু না আগিনি সিমিনো রসামু তাং বেলাইনো হামজাগো আবান বাগে আং তাবুক সুজরা गोबांमा आन बाबु सं सावता नों तामो जब रक रिया हानै का आं रसामना हामजाम बागै आं जब रिया का आं जुदिनो तमुं न आं एज ए सिंगार इंयांखै आं कायसा ननि गो माने प्राइवेट फोरोंनानै आं खूब हामजागो जारायदों का आं टिउसन फोरोंगोमो हायफोर आं एज ए गभर्नमेन्ट चाकरि आं हामजागे तांगैखाय गभर्नमेन्ट चाकरिबा फ्रीडम ग्रि एक्चुअली आं किसे फ्रीडम खौ तंगौ संगो का ताबुक आं नं माने आनि बायसंना आनि कमिसंना बरक चाकरि खायनो र बरक बेलायनो टेनसन दंगो माने ननि बोसाबो नायना नांगो प्लास ननि नखुक नायना नांगो आबन कारिसे ननि अफिस निसे सामुरक गा किसा प्रेसार दं त आबगे आं प्रेसार खामजागे आसक गेरेसामु त obviously free गा टिउसन फोरनो फ्री नो निजेनि इच्छाबो दं गाबगे आं कायसा एज ए टिउटर माने एज ए फोरोंनाय खमतां रोमांटिक हिरो जेरकम सिनि जागते है रोमांटिक सिंगार हनखेनो पहिला निनि मुं फायो सो नों आबहाय पहिलानि सिम अदे वान सु माने जे नों सालसा जरा थाय आसुक स्ट्रागल खालामनाय परे नोंनो साका तिनि आबहाय कायसा नों जरागो फाय सपायखा आबहाय वान सु माने दे नों जे आबहाय तिनि लुकरक बासुके सिनि जागनाय एज ए रोमांटिक सिंगार हिसाबै आं पहिलानि सिम जे फुरु रचामनानि वान सु गाफुरना आं हायनो माने तिनि फायका खाना बुयाना पकनाय आं अमहाय सिंगार ना मुचुंगिया जेटानि खूब आगिनि सिमिनो गां अ हाफरा फायमानि आं एज ए रां कामाय खायसुंनाय हनिबो आं फाया आं खरस काहाम सिंगार हंजाना मुचुंगो पाब्लिक आनि खरांना हामजाक्तै आनि एज ए आनि रचाबनो मा हामजाक्तु गा आमबागै आं रोमांटिक सिंगार तो आं रोमांटिक गानो बेले हामजागो निनि आनि जे आइडल सोनु निगम आं बनो बेले फलो खायो बिनि रचाबनो चराइसिम खानामानि गाय रोमांटिक मां गाय बनो कसलतै आनि रचाबनो रोमांटिक बेसी सलाय थाङा जायगा अमाहायता आबो खाबानाय थाखोथाय बहुसन नरक खाना सिनि आसुक लेजेंडारि सिंगार कक बरकनि बिनि खुक्तै तैबो कक्रक खानानाय फेकबा उ कगनो साना मुसुंनाय जे जत किसु मानै सक्सेस अब जति नों सक्सेसफुल अंगना हंके आसुक कलाइया अब स्ट्रागल जत न खालायना नांनाय नों निनि कायसा जे जेटा निनि धैर्य जेटा सबसे बेलायनो नांमाने सिनि जेटा सिनि थानि खूब कम न नुगजागो अब हाय बो बिनि खुक्तै खानाका सं तैबो खानानाय आर जत से नांमाने कक तिनिनि आथुकिरिनि पान्डागो दा माने हाय सिंगार तंगनाय तै बिनि खुक्तै जों रसा मुंग्र खानाया अब अंगिसि मानगला कारण नरफानाव लाना कमेन्ट होननाय जे तांगै बिनि खुक्तै रसा मुख खाना रलिया हंका दराबो तंगिसि माया हे दे नुं तंगतै रसा मुख करै अब अंगिसि माया के निनि त गोबां मानो जतनो फेभरेट लुकरकनि ओ जत फेभरेटनि बिसिङो निनि कायसा फेभरेट संनो जति जनो किसा रसा ब्रै खाना रखे कायसा रचामुं ताबुसुजरा आं जे रचामनि याक उलो अ 2018 आव आं कायसा सागबायथां सिमानि
आरो चाबना बेलेखन चाजगो अब एभारग्रीन ngi tongnai wansugang tanghimala abo chrai simi burargo hamjago gar chabong tawana de hangle fayana ni bage hamjang matubui o ane yalti o ane nai thokti no ang pok maya o ane yalti o ane nai thokti no ang pok maya tawana de hangle fayana oro chabonam belakin hamjago tange hinge or chabong khorksa foji जे और जे रूमी सं खाइमे बो काइसा फौजी न तुइनो बरक मेसेज रखा आनी काइसा बाचुइ दंगो आनी काजन ब्रादार नि बिहिक बसरो वाइसे फायो जे दादा गाय बरनो नुगुइ बरनि हामजागु नुगुइ आं और जं सिमानि गताबक लुकरो बेलेन हामजाका आबागै नरनो बेलेकन हामबाय नरक आना सपोर्ट तै नर हामजांगुरि तंबागै अब सुदु निनिया अब लोको रंगनिबो आनिबो फेभरेट सॉन्ग न तंगमने अब गिटारानो जे ककां सुंनाम संनाय नरक तो ताबुक जे म्यूजिक इंडस्ट्री तंगनाय नरक अनेक सिनियर रंजा सिनि जे ककबरक ताबुक जे आर्टिस्ट रक तंगनाय बा बरक हयतोबा साइमिया नरक जे हतो सामुखलाय तो नरक साइमानो इनके काइसा बेलाइनो टाप अंका अबंका इनकाम ऑफ सोर्स जेटा काइसा तंगथंमाने बिसिंति फाना निजिनि नुखुंरक थांना बागै चलिना बागै काइसा इनकाम ऑफ सोर्स नांगो जेटा सिनि म्यूजिक इंडस्ट्री बे करंनाय रकनि थाने खूब कम आबरंनो डेभलप खायना हंके नों तामो आइडिया रना मुसुक बा बाहायके डेभलप खायमान एक्चुअली अब बेलानो काम क्वेश्चन जों मनोतिन अनेक वानसुलायजाक चिनि त्रिपुराबो नुकजांमानि 4 থেকে 5 জন सिंगार बरक सिमिस मोटामुटी किसा कामकै सांगमानो এবং बरकनि खरकचा जुदि चलि थानांकै चलि थांमानो एज ए 1 ইয়ার माने आज नों बसर जे इनकाम खायमाने आबो नों चलि थांमानो फियाबा ताबो सुजरा चिनि त्रिपुरा सिंगार रक सरकारनि केबलनि चोबा चुमाया ना स्पन्सर माया जे स्पन्सर खायने रक बरक बन नों आं हायनो मानासो कतर कोनो एकटा स्पन्सर करि गाबगै आं साना थांके तो चिनि ताबो एज ए गभर्नमेन्ट रक जारा काहाम काम सिंगार न एबा कि जारा रसाब तंगनाय बंनि बागै किसा काहाम कामान सुकांकै बरनो एज ए बाटा हिसाय फनो बंनो रखांगा केबा बेलेन चाव फियाबा गभर्नमेन्ट अमरति वामसुक साइमिया बाट महाय सिनत्रि प्रबो तंगाकै जेमनि फादरनि जारा आर्टिस्ट रक बरनि काइसा महाय बंनि इंडस्ट्री दंगो जे बरक खरच जदि परफेक्ट सिंगार थांगाकै बरनि लाख लाख करोड़ करोड़ बरक इनकाम खायमानो फियाबा सिनत्रि प्रबो महाय काइसा करि गाबागै अ भिडियो न नाय तंगाकै आं कोइनाय चिनी एज ए टीटीआरसी हापां हेके चिनियो त्रिपुरानि ताबो हापां तंगनाय रक नर किसा आर्टिस्ट न तुइ वानसुकै बेलेन्स जाव तांगे हिमालय जतो जागनो से आर्टिस्ट न तुइ रेसामुंगो मोसामुंगो जतो जागनो से नांगो सरकारनि प्रोग्राम फियाबो जतन सलाय एज ए कम सरकारनि प्रोग्राम मानो सरकार से गोबां नों आर्टिस्ट न किसा बरम रानि नि चोबानानि नि दायित्व दङ ताबो जरा चिनि आर्टिस्ट न कुन चोबा जागया जेटा कबिको गाबोन आं सरकार न किसा कयना बुङो जे नरक किसा आर्टिस्ट न नायकल खांगाय आर्टिस्ट नि जे जागा तेसा कुचो कानाय आओ अब बेलायनो नांगमाने कक कारण दा मानिक सिमिया गोबां माबाहा आथुकिरि रकबाय सिनि आथुकिरिनि पान्डा जों कक साके बरने खुक्ति खानागो हापांनि फाइसुंति किसा चुबाचु मानखे बलकबो किसा कुचुगो कानानि चाइतंनाय कारण सिनि किसा रांनि मारिनि बिसिंति फानोसे बरक आसो कुदुंमा जरार मुइ सिनि कक बरक इंडस्ट्री न जे तुरुक तुरुखे ताबो बसकांगो आगो रुइतन आबो हाइकेनो जाते सिनि फ्यूचरनि जरा फाइने बरक जाते ओ जगा फाइ बरकनि हाइके प्रॉब्लम फेस खालायनानै बागै ता अंत ससुं अलवेज नो सिनि चुमी टीवी नि बखाक्ति काइसे मेसेज जोंबो रना नायो जे सुक बरक स्ट्रगल खायै ओ म्यूजिक इंडस्ट्री न बासिनि त्रिपुरा सारंनि श्री सिटी न रुमुइतन ताक फानोसे आबो किन्तु बेलाय न बरनो जों हामबाय माया फार ताकेसां कक अर माजो मुजुखा जों गोबां मोजां नुजागो ता एज ए नों चिन त्रिपुरा सा नों चुमी टीवी नि काइसे एडिटर
जों नों बायसे फुङायखौ नुगौ ताई नों तंना नांगौ गा जों न रेसपेक्ट बरना नांगौ फियाबो चिनि आर्टिस्ट जगता नो फातारनि आर्टिस्ट रनका आसकनो रेसपेक्ट रो फातारनि आर्टिस्ट न निनि रांनि मारिबा बेले गोबां रो गैयांनि बरन हंकाय सागबा आसो कांखौ नांजागिया ताई बनो रांनि मारिबो ठीक मतरिया जों बाक्सा नो फातारनि आर्टिस्ट रनकाय निनि स्टेज काना सकनसे फुल पेमेंट माखायो फियाबो चिनि त्रिपुरा तामनो जेकुनो अर्केस्ट्रा फन थाका कनसार्ट फन खायगोन पुइला ननो एज ए रेगुलार ननो program पाइमेन यागुलर नाय गा फातारनि आर्टिस्ट नो नों आसक जे बर बाय नों आसक तस तंया जे बर बाय नों ताम सानाय साना थाखो बुइसि थिंनो जों बनो रेसपेक्ट रानांगौ हाइफन निजिनि साकनि अगनि बरनो जुदि नों डेभलप खायनाय वानसुखि हांकाय निजिनि जातिनो निजिनि दफानि बरनो से कुजुगति हांकाय आबुनि भेलु बेलेखनो कम नुजागोता आंखाय एज ए आं आबो आनि थ्रु दांसाबो आंखाय मानसुगो आं आनि आर्टिस्ट नो आनि दफानो कुजुगति आंखाय नोंनो हेल्प मा खायनाय ताई नोंनो बनो बुइनो जे रेसपेक्ट गसो आमसुनो सनमाबे नुना नांगौ आबो बेलेनो नांमाने कक बिनि खुक्ते खनका इंगे दारा सुंसिनि ओ आथुकिरिनि पान्डावा सुं ताबुं नो কয়েকটা কুয়েশন सुंनाय फाट फाटखे नों किसा दाक्तिना आन्सार माइरिनाय जों ट्राइ खालायनाय निनि खुक्ते खनानाय कारण गोबांबो आबहाय फेन फलोइं दङ जेटा बरकबो खानानानै मुसुगो निनि मुसुं मारक निनि साजां मारक बो कारण बरक अलवेज नो फलो खालायो आसक साल रमै गा आबरक पुइलाव नो नो जों जे फार्स्ट जेटा कुएशन सुंनाय नों गोबां निनि को सिंगार रक बाय नों रोजाबखा आबो किसा टाप अंना है मा दङ तफानो नों आन्सार इनाय आसो को सिंगार रंनि बिषय निनि फेवरेट को सिंगार साव जे बरक बाय नों रोजाबै आबो निनि जातनि से फेवरेट साना थाखाय बेलेनो म सुजिनि क्वेश्चन जाबदो फेबा नरनो बेले हामजागो आं मा जेरा चाबनाय रक खरकसन ना नांना खरकसन ना नाय आबो obviously खरकसन नो मा नानाय नो एमने तो जत तो गोबां सिंगार अनेक काहाम गाय एज ए पब्लिक रबो चूज खायो आम खरसा पब्लिक बांसगो आं साना थाखाय तिप्राव आं बिपाशेर यांनि खरंनो बेलेखनो मैचिंग जग आं बाय तै बिनि खरंनो आं खूब हामजागो इनके सेकंड क्वेश्चन जेटा तंनाय निनि फेवरेट सॉन्ग जेटा गोबां मास रसाब मुं रंनि बिषय बो गान निनि जतन से बखागनाय ना ओ गान न खानाखे नों एकदम बखाव नांजागो आनि रसाब मुं ना बुनि निनि रसाब मुं न आनि रसाब मुं के आं तावाना दे आबो निनि जतन से बखाने गाना इनके बिनि परा जति बरकबा आबो सिना मुसुंनाय कारण आबो हाय यूट्यूब रावबो गोबां भिडियो नो किन्तु कुबै ताम आबो किसे जों सिनानि मुसुंनाय मानिक देबबर्मानि फेवरेट जामुं के ताम आनि सब समय आं बेसे जाजामानि न आनि चिन्चा ब्रक आबं के आं एक नम्बर के आं जदन जाजामानि आबं जद जागन सावो बेराबो दे आं खूब जाजागो तांगे के आबो संना बगे आसक माने निनि कलम देखला नांगा दाक्तिना मुइ थां मसो पेंगदि बेरामारदि ताई आलु फन माने नों दाक्ति सङै मानो होनो दि साजाग नाके थक जागैसो साजाग एक्चुअली दाक्तिबो सङै मानो प्लस आं सब जाजाग अच्छा इनका बिनि परे के नों खरकसा लेजेंडरी सिनि सिंगर ककब्रक इंडस्ट्रीयाव नो कारे निनि फेवरेट खरकसा ककब्रक सिंगर ककब्रक माने नो बादे ते खरकसा तिप्राग आं जाजामाखै त खरनि जाजागो बं खरनि मुंनानाय दा बिश्वनाथ ताई दामिलटा बरक नि जतन से फेवरेट ककब्रक बनि खरां बेलेन जाजागो ताई बनि रसामरक बेलेखनो हार्ट टच अच्छा अब ताई नेक्स्ट क्वेश्चन जेटा ना खूब इंटरेस्टिंग होंनाय जति निनि मानिक देबबर्मा ना अब हाय कायसा पावर रेखा जे पावर बाय नों सिनि सोसाइटी नि जिकुनु कायसाना नों सलाय माननाय नों सालसानि बे पावर रि जाका नों सिनि तिप्रासा सोसाइटी नि बिसिङाव तामन नों सलायना मुसुंनाय आं सलायना मुसुमा हांकाय जेटा आं अ हापर रसाम हापर हाफायगा आफ्रो नखा माने ओ हरतु का जे प्रोग्राम खायमानि आं आबा एकदम जाजागिया आनि एगा जरि पावर का आं हरनि सारि पांनि 4टानि सिमी हरनि 9टानि बिसिङाव पाइथानाय जात आं आबा हाय माने एजे रसाम मु तंगबा आं आबा खायना मुसुङो गाबाना पुइला आनि तंनाय फार्स्ट अच्छा नेक्स्ट क्वेश्चन जेता होनाय ओ क्वेश्चन बाने रिलेटेड नों जरा जरागो सुं नुगो फेसबुक रगो सोशल मीडिया रगो दफानि बायबो नों खरां तिसाय दङ एज ए नों जति पलिटिशियन अंगै पावर जति सपायखे मिनिस्टर रग जति नों मानखे बो डिपार्टमेंट नों नाना मुसुनाय आं साजामा त माने कबिको सावनो इको चिनि एज ए आर्टिस्ट रो नाय नय माने
তথ্য সংস্কৃতি দপ্তরনি ICT আং ডিপার্টমেন্ট আবনো খুব নাইকলনাই তাঙে হিমালে চিনি আর্টিস্ট রক বেলাইখিনো মানে চিনি গভর্নমেন্ট নেङै চুবা চু বেলखेन माया गाबागे आं आबनो पुइला नायकिन खानि मगे आं आबन नानाय আচ্ছা বিনিফার নেক্সট যেটা নাই প্রোগ্রাম র করে কোন র সামুং র করে ফ্রি জরাগ হংকে চিনি তাখো গকরা মানিক দেববর্মা তামখলাই आं एक्चुअली आफुर ताम खायंखाय आं कुन सामंकरिफुरु आं सामंकरिफुरु आनि सामंकरि तो खूब कम नंगो माने एज अ सिंगार मान यागुलो मोटामोटी एज अ गान कम्पोज खायो ओंखाय आं मामोरं सङो আচ্ছা आं मामो संनाय किसा हामजागो বাসে খুব লাকি অংখানা চিনি দ্বারা মাইমি সংনাবো করো নেক্সট যেটা সংনাই দ্বারা नुनो सं एक्टिंग रबो खालामनानै ताबो नुगै तो तरक तरके इन फ्यूचर ताबो नंना हेनि खाखलायो नों लिरिक्स रकबो सुयो लिरिक्स सुइकरं एबा खबे सिंगार एबा खबे एक्टर बो जागाव नों निजेना 10 of 10 रनाय बो जागाव आं सान थाखाय जदन जाजागो आं अच्छा जाजामाखाय आं काइथाम जाजागो लिरिक्स बो ओंखाय एज ए एक्टिं मागागि जाजागो फियाबा आं एक्टिं जुरखाय नाना मुचुंया जुदिनो तमुनो बुयानो मानिक नेंरंखाय आं आरबो खायनो मुचुंदा आव आसोंनो पाइखा इनको बेलायनो हामबाय नरक सिनि ताखु अक्रा दामारिकनि खुक्ते गोबांबा इन्टारेस्टिं कग्रक खाना खाना सो दारा जे गोबांबा निनि बिसिंते कग्रक खाना माने बिसिंते जारा लुकुरक नुगै तंनाय जों चुमी टिभिनि आथुकिरिनि पान्डा अनलि एन्टारटेनमेन्टनि बागै सिमिया कासा काने जों मेसेज बो दनानै जों साइतो बेलाय खेनो जोंनि सोसाइटियाव ताबो नुगजागै दङ युथ रक फेक जांनाय मानिबे गोरोङै दङ नरकनि आर्टिस्ट रकबो अनेक आबनो प्रमोट खालाय दङ फेक जांनाय मानिनि एवारनेस ताखलायदि ड्राग्स दं तादानि एवारनेस नरकबो खालायो पान्डा रक जों नुगै दं सो नोंखे तामो वान शक माने बाहायके जों आबहाय ओ फेक जांनाय मानै नोंनाय रकनो सिक्ला रक जारा दंनाय नों बाहायके कासिमान बिसेस खालायनि गोबां फेन फलोइं दं युथ रकनो नों तामो मेसेज आं चिनि सिक्ला रक ताइ सिक्लानि माफा दंनाय आं बरनो कचाना मुचुङो नायदि बर रक चेरारक पुइला फुरु आबो जतनि बयस फायो क्लास 9 10 नि यागुलखाय बिनि साव किसा सिक्ला हायमान सगबो कै किसिमिसा हामिया मानि बुगदालो गाबो उलो लमै थाङो गा बाफरो फिरगै माया फिरनो मुचुङो फियाबा चिं जारा सिनाय रक दंखाय माफासं हेखे जारा तैजुल दंनाय चेरारनो आं बरं थानि सिक्लारनो मन कयनाय नरक निनि जे फ्रेन्ड दंनाय जुदि खरकसाबो एडिक्टेड न ड्राग बाय सामो हामिया बाय गा बनो नों बनो ता दाबरुदि बनो नों हामजां बिसिं त्रिक साखा रेङिनाय नों बनो मा सानाय जे नों जे चाइ दंमानि आबो साइमानो नोंबो साइमानो नों चायाबो नों बनो त्रिक बाहायके खिबनाय नों आबो बनो हामजागोन बिसिंतै नों बनो बुजु खाङाके खाकाव ब फिरक फाइनाय ताङि माले बर रक नायदि नों जुदिनो कुनो एकटा बरनो जलिबिनाय जुदि होनका माने आबो बिनि आबो बेड कमेन्ट्स सफायनाय नों दानो होनाय आं टिप्स जानाय के नों जुदि बनो हामजागे त्रिक साखाय जे निनि आबोनो हयते निनि फैमिली एफेक्ट मानो निनि आमा संगनो बुसु तै नने इमां नो आ इमां रक हुद्दा मागना थानाय ताबु बनि सागो जरा तंखो ताबु बनो किफिल फायमानखो नों किफिल फाके आंबो बेले तंथकनाय आंबो खुसिंनाय आफुर सोंतेसा आगे नाके बेरायनाय हेने जुदि बनो बुजु खांखाय बनो नासिल मं हिंसारक रियाखंखाय 100% मानसुगो अचराय किफिल फायनाय आबोनो बेलायनो नांमाने कक सायखना रेखा सिनि दा मानिक आबो किन्तु बेलायनो नांमाने कक विशेष खालाय जे युथ दंनाय बरकनो सिनि सोसाइटिनि बैकबोन बा थिनांनि जाति हमजाव बरकनो सो सिनि नरक जदि कुबिनो सिनि दा मानिकनि रेसामुं रकना आसुखेन हामजाके नरक दा मानिकनो आसुखे जदि रेसपेक्ट सपोर्ट खालाके नरकनोबो कयजांनाय दा मानिकनि ओ ककनो नादि फेकजांनाय मानैनो याकारै काहाम लामागो काहाम सामुंबाय फोरोंनानै चाइतुदि कारण दा मानिकनि आसुकुतै खरां रेसामुं हाइकेनो काहाम सामुं नरकबा तांदि हनि जों आबहायनो जों सिनि चुमी टिभिनि होल टीम जों वानसुगो इंगे दारा जे कक सोंनाय नोंबो साका ओ ककनो जे जों इदानिं नुगजागो नोंनो साका जे पावर मानके नों जे हर हर प्रोग्राम खालामनानै नाबो नों सोलायनाय किन्तु अलवेज नो जों आर्टिस्ट रंनि फाइसिं यासि सुरसा माने जों नुगजागो स्पेशली सोशल मिडिया रग सबसुनो आर्टिस्ट रग नाय दिदो जेटा आं सानामु जोंखा आर्टिस्ट रग आरो थांगो एज ए एन्टारटेन खायना बागै बरक साव जे दामानिंनि गान सोंखाना मोसङ जों आरो थाङै जों एज ए जारा रोजाबनाय जों नोङै बोरसाबिया जों थाङो आरो प्लास बरनो गान बो खोनारगो गान खने बाक्सा बरक तंथ जागो खरसा खुरसु दङ चाइ नोङै फायनाय इनके
ফিয়াবা যে বড় বাক্সা কমেন্ট খাইনাই সোশ্যাল মিডিয়াও বড় খাইনো সিঙ্গার অন্য ইয়াসুর গকসব কিন্তু সিঙ্গার খরকসা পানো মুচুনিয়া যে ও বড় ফাই চল ফেগৈ অরনস দংথুম যেটা কুবি কক গাম বাগিনো जों आर्टिस्ट रक आबनो जों पुलानसिमो जों निजिबो मानसुगो जे बुइनि फातानि गाहा हरनि 9 बिसिङो 12 परे दो हर 9 बिसिङो पाइदि हिंगे तांगि साजा आं 9 परे हर थुइ थाङो लामा रग किसा असुबिदा गमन बर रंनि 12 परे को अनेक खिरमाइसां थाङो বিশেষ করে চিন ত্রিপুরাও তো নরক সাইমন চিন ত্রিপুরা সরক বেলেনো মানে অবাহাইতা গাবাগৈ 9টা জরা যদি খাইকে খাই সারি পাঙ্গ দিন 4টা তো 9টা অনেকসে প্রোগ্রাম রাইथंनाय নিনি চাই নङि फाइने बर बासो कम नंनाय 9टानि পরে नों नगा थाङि माइबा चाइ मानाय आरामके थुइ अफिस बो खाइ मानाय अब কিন্তু বেলেনে নাং মানে কক স্পেশালি যারা অলওয়েজ না আর্টিস্ট রংনি ফাইসিং ইয়াসি শুননাই যে আবার হপং হপং প্রোগ্রাম খাইনাই নরংনি বাইবো কাইসা মেসেজ গেদারা ও চিনি জরা ব তুরুক তুরুক খে লাইনো দङ গেতা কাইসা কক সুংনা মুসুंनाय ननो नों जेहेतु रोमान्टिक सिंगार बा रोमान्टिक हिरो बो अंगै मानो जों नोकाना नों जते आबहाय सुजुग मानखे रोमान्टिक रोल खाइना बागै बॉलीवुड नि बो रोमान्टिक एक्ट्रेस बे नों रोल खाइना मुसुंनाय आं एक्चुअली साजाक मानि के कोन नि पारेन्टि चोब्रा बिनि बेलाखेन माने एज ए क्यूटनेस गे पारेन्टि सं आसु लब लग लाग ते अनके तो बेला को गे चिनि टिप्रान वर्क तो आसु हाइट लगया गे पारेन्टि चोब्रानि एक्टिंग खूब साजो गां गे obviously खाइना संनाय बाय जदि मा हांके नोंका सिनि जराबो तुरुक तुरुक खिनो पाइनाय फाइसिं न गेदारानो पाइथाक जरानि सिकां जति नन तै वाइसा कारण निनि आसा गोबां मा रसाप रंनि बिषय जति तै तांसासुक सुनो जति किसा फाना जति रसाबै खाना रखे बेलायना खातंग थनाय कारण निनि आसा नांकुमा जरा किन्तु जों आसु जरा माइया निनि थाने तो मानखा तिनि जों तिनि बेलायना खातंग थजा लुकरक जरा नायतंनाय निनि फैन फलोइं बरोबो तंग थजाकना तै तांसा जति नि रसाबै खाना रखेसनो ओके काइसा कताल चामुं मिया जे नखरमानि आकाश भाइ मंगली चाकमा आर चामुं तो खाखै नरगो नखना ओंखाय बाक्सानु याखना आनि चामुं यागुलो नर नायनाय दि आसु खेनाय थकनाय आबनो किसार चामुं आसु खेनाय थ नेनि गरन नगैयांबो खबर चाजा आसु खेनाय थ नेनि गरन नगैयांबो खबर चाजा करे खासो जांनाय हायुंगो केबबाय ननोते नुखुं खासिनाय आसु खेनाय थ नेनि गरन नगैयांबो खबर चाजा थैंक यू सुजीत बेलाखेना खाना थका नरबो खाना थकजाक खाना हनि खा खलायो जों एकदम चिनि आथुकिरिनि पान्दानि पाइथाक जराव फाइ सपायखा हिंगा दारा पाइथाक जरागो जों जारा निनि लुकुरक सोनो नुगुइ तंनाय चिनि चुमि टिभिनि बिसिंति नों पाइथाक जरा तामो कक कसान नाम संनाय मेसेज गा आं काइसा युट्युबनि बागै न जला सिक्ला ते ब्रि सिक्लानि बागै जों बाक्सा नुगो चिनि तिप्रासा चिनि चिला ते बुरिरक किसाकना हामजा लाखिना कयलायो काय कयमेया गुलो ब्रेकअप इन लाइफो गाय जरा जरा जबंग पर्सनल रक आबन तुइ कक रसालायो गाय आबन तुइ मुथाक दि प्लीज सोशल मीडिया बेलायखिना वान मासिंसा आबन रन एज ए नों सिक्लाबा निनि लाइफ न पुरा नष्ट खारि मानो आबा काइसा मुथाक ते काइसा अंके चिलामा एंगैबो बुरि सुसाइड खायो बुरि न मायंगबो चला सुसाइड खायो आबा बेलायन चाया निजिनि मा फाहाय कतर दुनिया करे नों जास्ट चिकन सान बागैसो नों मिनि लाइफ न नष्ट खाय दङ पे वान सुक नायदि अ हायंगो निनि सामुं बेलाय गोबां मा दङ खरकसो तिप्रा सांगै नों वान सुक दि आं ताम खाके तिप्रा सान बागै नों वान सुक दि एज ए फैमिली मेम्बर संग निनि आमान बागै नों ताम खाके आमान बागै आं सानाय प्लीज सुसाइड हाय सामुं बेलायन चाया साक साक न ता बुथार दि नों खरकसा बेलायनि इम्पोर्टेन्ट निनि साकनि बागै तिप्रा सदफान बागै गानि खाकाव नर आनो तमुन हामजा तंखाय चला सिक्ला ते बुरि सिक्ली थिना नंनि बागैसे आबागै नरक साक साक न नष्ट ताखाय थैंक यू हामबाय बेलाखेनो आसन नांकुमाने कक सागा सिनि ताखुक अकरा लेजेंडारी ककब्रक सिंगर दा मानिक
आंबो बेलेखनो अब नांमानि कक तामानि हिंके ताबो ड्राग्स आमानि बाय जों फाइट मा खलाय दङो ब्रेकआप अंमानि चला सिक्लाराव भिडिअ भाइराल खलाय अब ड्राग्स नि साइपना हामिया हने आं खा खलायो अब हाय फेकजाना मानिनि साइपना अब बेलानो डेंजरस फेकजाना मानि नाखेत नों काउन्सिलिं खलाय फानो नों बासि मानो फेकबा अब हायके भिडिअ भाइराल खलाय का माने बिनि फ्यूचर नो सेस अब किन्तु बेलानो नांमानि कक सिनि ताखुक अक्रा साइखनारिका खा खलायो नरक बिनि ओ मेसेज न नरक कुबिनो बनो हामजागै तंखे नरक बनो फॉलो खलाय तंखे नरक बिनि गान न साजागै तंखे सपोर्ट खलाय तंखे बिनि ककरक नारकनाय आतिखेनो खापानि ताखोताय बुखुकसं सिनि चुमी टिभिनि आथुकिरिनि पान्डा नट ओनलि एंटरटेनमेंटनि बागै ओ पान्डा कायसा सिनि दफानि बागै सिनि सोसाइटिनि बागै कायसा मेसेज बो संरुगो सिनि आथुकिरि रक फायै बरंनि नांकुमा रंनि जरा रंनो तिख्लायै नरकनो चाइतुगो किसा एंटरटेनमेंट गानागिनि कायसा दफा हामकरनि ककरक काहाम कुरुं ककरक नरकनो साइखनारानाय नरकनो बेलाखेना हामबाय सिनि पान्डा कुदुंबा जरा रुमि नायतंमनि बागै हायनो हाय जों जरा मानखे कताल आथुकिरि बाय जों कताल पान्डा खायनाय आसु कुदुंबा जरा रुमि नरक नायतंखा दारा निनिबा आसु नांकुबा जरा सनो रेखा बेलाखेना हामबाय नरक जतनो बेलाखेना हामबाय हायनो हेते वैसा कताल आथुकिरि बाय कताल आथुकिरिनि पान्डा मालायफिनाय खुलुमखा